सेथियावनो आं भारत सरकार आरो आसाम सरकारखौ बे दिनैनि बे कमिसन दानायनि बेलायाव आं गिबियावनो बिथांमोनखौ साबायखर होग्रोयो। दिनै जि आसाम सरकारा 27 जानुवारियावहाय जि मोनसे BTR सुक्ति जानानै थांदोंमोन सेन्ट्रेल आरो भारत सरकार आरो बर'नि दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय दिनै बेखौ मावफुंनायनि बेलायाव जि मोनसे कमिसनखौ दानो थाखाय बाखि दङमोन दिनैनि दिनाव आसाम सरकारा बेखौ फोसावबाय आरो बेयाव मेम्बार हिसाबै बिथां BP बार्मानि सिङाव बिथांनि चेयारमेनशिपनि सिङाव जे सानै मेम्बार लाफादेरनानै कमिटिखौ दानाय जादों। जोंनि बे हालामनि उदालगुरिनिफ्राय बिथां दालिम बायनखौबो लाफादों। बिथांमोनखौ आं गिबियावनो कंग्रेचुलेसन हरो आरो जों आसा खालामदों जे बे कमिसननि गेजेरजों गोबाव समनिफ्रायनो जि बर'फ्रा नांबोबाय थानाय गावनि आलादा हादोर दानायनि बेलायावहाय जि मोनसे आन्दलन खालामबाय थाबोदोंमोन आरो गावनि ओनसोलनि मानसिफोरखौ मोनसे एडमिनिस्ट्रेटिभनि सिङावनो थानानै मोनसे ग्रें ग्रें रायजो जानो थाखाय बर'फ्रा नाजाबोदोंमोन। बेखौ जाफुंसारनायनि लामायाव दङ होननानै जों दिनै बुंनो हायो आरो जों आसा खालामदों बे कमिसननि गेजेरजों जि बाखिफोर गामिफोर सोसननो गोनां दङ बे गामिफोर गासैखौबो सोसननो हागोन आरो बे सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलनि मानसिफ्राबो बे बिथिङावहाय आं सानो बिथांमोना जेबो गिनांगौ गैया। बिथांमोनाबो बे BTRनि सिङावनो हाबनायनि थाखाय मोनसे लामाया गेंबाय होननानै दिनै जों बुंनो हायो। जायखिजाया मानो दिनै जाय मानसिफ्रा दिनै BPF सरकारा बे BTR सुक्तिखौ लानानै गोबां राजनिति खालामबाय आरो बे BTR सुक्तिखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो गोसो गैया बे बाथ्राखौ गोबां मिडियाफोरनि गेजेरजों बुंबोगासिनो थाबाय आरो बिथांमोना बुंदों सम सम BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामाजासेनो बेखौ रिभिउ खालामफिननांगौ होननानै बिथांमोना बुंदों। बेफोर गासैबो पलिटिक्सखौ दोनथ'नानै दिनै बर'फ्रा बयबो खौसे जानानै बे BTR सुक्तिखौ मोजाङै मावफुंलांनायनि बेलायाव खामानि मावनांगौ होननानै आं बयबो राजखान्थि हान्जानि मानसिफोरखौ खावलायहरदों। अब्लासो बर' जाथिफ्रा जोंनि जि मोनसे आल्टिमेट गल जे जों मोनसे आलादा हादोर दानायनि सिमां बे सिमांखौ सानसे समावब्लाबो बर'फ्रा मावफुंनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। सनितपुर आरो बिश्वनाथनि मानसिफ्रा कुनु गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया। दिनै बे सुक्तिनि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथनि 1100 गामिखौ सोसनदेरनांगौ होननानै सुक्ति जेब्लानाखि दिल्लीयाव 27 जानुवारियाव जादोंमोन बे समावनो सोसननानै गारबोखानाय जादों आरो भारत सरकार आरो आसाम सरकाराबो बेखौ गनायनानै लादों। दिनै बे कमिसन दानायनि गेजेरजों बे 1100 गामिया सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिफ्रा सोसनजागोन होननानै जों मिथिगौ आरो बेखौ आसाम सरकारा थाबैनो मावफुंनानै होनाय जासिगोन।